खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै मोनसे भिडिअ आरो ना लोगोफोर ससियेल मिडियायाव ओरैबायसा भाइरेल जागासिनो फेसबुक पेजआवहा हिनजाव ना सिख्ला आं बेखौनो मिथिला जायखि जाया मानसिफोरा होनदों बे हिनजावा हुवा दंखायोमोन होननानै आरो जितुनिखि सासे हुवाया बे हिनजावखौ आखाइ हमनानै बोगासिनोमोन बेहाबो हिनजाव दंखायो होननानै बुंदों आरो जाय जेरै आपल'ड खालामो भिडिअ फट'बाबो माने बेलेग बेलेग लिरना होयो आरोना टाइटेलावहा जायखिजाया आंबो मोजाङै मिथिया नोंथांमोना जुदि मिथियोबाथाय आंनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरना हरबानो जाबाय बिनि माने थार स्ट'रिया मा बेखौ आं मिथियाखै सोरबा जुदि मिथिबा अननानै आंखौ कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आरोना लोगोफोर जायखिजाया नायदो माबायसा हिनजावखौहाय बोरै आखाइ हमना बोगासिनो आरो गामिनि रायजो हिनजावफोराबो बोरै हमगासिनो माने हमनानै माने ओरै एक्सट्रा साइडआव लांगासिनो आरोना नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय नेक्स्टआवहाय आङो नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो उदालगुरियाव फुजा नायनो फैनायाव हमजादों जाहैबाय आरोना 6 जन ना 7 जन सिख्लाफोर जायखिजाया बारा गिदिर गिदिर नङा बिसोरो उन्दै उन्दैसो मथा मथि बिसोरनि बैसोआ जागोन 14-15 जानो हागौ आरोना आंनि मथेबा आं अनुमान खालामदों आरोना बेसांखिनि जानो हागौ इसोरनि बैसोआ जायखिजाया एबारनिफ्राय इदि फैनो मोनला इफोरबायसा बुंदों आरोना जाय भिडिअ खालामदोंमोन जायखिजाया एक्चुअली खालामनाङामोन आरोना भिडिअखौहाय इसोरो उन्दै उन्दैमोनथ' इसोरनि लाइफखौबो एसे नायनांगौमोन ओमफ्राय दा जोंफोर होनायनि उनाव जोंफोरखौ बुंगोन मा नोंसोरलाय मानोथो होदों होननानै भिडिअखौहाय दा बेलेगफोरानो होजोबबायबा इनिखायनो जोंबो होनानै होबाय आरोना लोगोफोर खिन्थु जोङो सिगां बिदि मिथिया हसिया इदि उन्दै मानसिफोरखौहाय भिडिअ बनायनानै हगारा आरोना बिदिब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय उदालगुरियाव नुनो मोनला दे नोंसोरखौ एबारनिफ्राय आरो मोनायाव नुनो मोनला दे बुंखाबाय मोजां फराय माबा मोना नोंसोरखौ मोजां फरायदों मोजाङै फरायबानो जाबाय बिदि फाल्तु खालामनाङा नोंसोरो बाह फंबाय बाह बिराद मोजां एकदम सुरिलि आवाजजों गित गायो आरोना बे फंबायाहाय ओरैबायसा माने मोजां गित गायदों दुखु मोननानै मा गोसोजों बावगारबावनांगौ सना होननानै गित गायदों आरोना लोगोफोर जायखिजाया नै बे फंबायखौहाय सोरबाफोर जुदि इनभाइट खालामनो जुदि नागिरोबाथाय खालायनो हागोन आरोना बिनि माने मेथाइया बिराद मोजां आरोना स्टेजफोराव लिंनो हागोन सोरनोबा जुदि नांगौबाथाय बिदिब्ला नोंथांमोना बे फंबायनि गितखौहाय मोजाङै खोनासंदो मा गोसोजों बावगारबावनो सना नोंनि बे रायज्लायनाय एदावनायखौ बे जाहा आब'खौ मानो एसे गाज्रि बुङो नोंसोरलाय फार्स्टआव मालाय गस्ला फिसा गाननानै भिडिअ बनायनायावहाय नोंसोर बुंबायनो दख'ना गाननांगौ होननानै दा बे आब'आ दख'ना गानबाय दख'ना गाननायनि उनावहाय नोंसोर माथो मोनसेबो लाइकखौनो थुफेरानो आरो कमेन्टखौनो लिरफेरानो मा कारनाव देलाय होनलाय जेब्ला खान्दा गस्ला गानगोन होमबासो नोंसोरो बिराद इन्ट्रेस्ट मोनगोन नङासै होनबा जेब्ला दख'ना गाननानै भिडिअ होमबा नाया नोंसोरो मिथिबायना नोंसोरबो ओरैनोसो बुंफ्लायो मा होनो बेखौहाय खान्दा ड्रेस गानबाथाय बुङो दख'ना गाननांगौ होननानै जेब्ला दख'ना गानो नोंसोर नायाथ' बिदि भिडिअफोरखौहाय बे आब'आ बिराद रागा जोंदों नै बे आब'नि भिडिअखौहाय मोजां नायनानै गोसोआव सोना लाखा नोंसोरो मिथिबायना गस्ला गाननानै माने भिडिअ बानायबाय थायो नायनो सुखुवा दख'ना गाननानै भिडिअ बानाय बुरो नोंसिनि दख'ना गाननानै भिडिअ बानायनो थिननायाव दख'ना गानै भिडिअ बानायो मालाबा लाइक थुफेरदों मालाबा नायफेरदों लाइकआथ' गोजाननि बाथ्रा मालाबा नायफेरदों नामा नोंसोरो नोंसोर नायग्राफ्रानो जानला मोनलाखौसो नायोबा जों बानायग्राबाबोथ' जानला मोनलाखौ बानायखागोन या बेयावलाय मा गाज्रि खोथा ओइ मा गाज्रि खोथा सालाफोर दसेसो जिखिजाया बे सिख्लाया मा होनखो बे हारसा सिख्लाया बिराद मोजां बुंनो आरो बिराद मोजां गियान होदों नोंथांमोननिसिम बे भिडिअखौहाय आङो दिन्थिनो सानबाय आरोना बिनि सिगाङावनो बे मा बुंदोंमोन बेखौ आं एसे नोंथांमोननिसिम फोरमायना होनोसै आरो बे सिख्लाया बुंदों जे गोसो थोबाय थानाय समावनो बिदों बे जालायलायनाय समावहा हिन्दु ना ख्रिस्टान नाया जेब्ला हाबा जानायनि बाथ्रा फैयो होमबानियासो हिन्दु आरो ख्रिस्टान
बिदि मुगैलायनाय जायो आरोना नंगौथ' गोसो थोबाय थानाय समावहा बिदि बेदों बे गावदों गाव जालायलायनायावहा हिन्दुना ख्रिस्टान नायाथ' आरो बेनिखायनो नोंथांमोना बियो बे हारसा सिख्लाया बुंनायखौ मोजाङै खोनासंलाय नंगौना नङा खिन्थु आङो बिराद मोजां मोनदों आरोना बिनि बुंनायखौहाय मोजाङै खोनासंनानै ला हिন্দুৱে বোলে গৰু নাখায় মুছলমানে আকৌ গাহৰিৰ ওচৰলৈ বোলে যাবই নাপায় কিন্তু ছোৱালী এজনী দেহাটো খাবলে কাৰো বাদ বিচাৰ নাই তেতিয়া আকৌ জাতি ধৰ্মৰ কথা মনতে নপৰে মুঠতে ছোৱালীজনীৰ দেহাটো খাবহে লাগে হয়নে এয়াই সমাজ আমাৰ ধিক্কাৰ দিছো থুই মানসিকতায়ে মানুহৰ So लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै बारा गोलाव खालामबाय थाला जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना गोसो गोरबोदों नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो जुदि सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान जइन जानोब्ला प्लिज अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो फोजोबनोसै आं बाय बाय